जोङो लखिमपुर स्टेशनावहाय ओंखारनो थाखाय रेडि जाजोबखाबाय नै लखिमपुर स्टेशनाबो मोनखाबाय बे स्टेशननिफ्राय जोङो आरो जि जायगायाव थांनो नागिरदों दा सम हमनानै थांनोसै जि जायगायाव जों थांनो नागिरदों बेयावहाय जोङो सम हमनानै थांगोन आरो लखिमपुर स्टेशना बेनो नै मोनबायानो लखिमपुर स्टेशनाव जों ओंखारबाय नै बेनो लखिमपुर स्टेशना नोंसोरनो लखिमपुरनि भिउखौ देखायनोसै जोंहा थांगासिनो दं नै लखिमपुर ट्रेन स्टेशनाव माबायदि टम टमफ्रा नेनानै थाजोबखायो जाय जेरावखि थाङा मानो लांनो थाखाय जोंबो दा टम टम हमनानै थांसिगोन नै जोङो दा टम टम हमबाय थांसिगोन जोङो टम टमाव गाखोबाय दै नै जोङो जि जायगायाव फैनो नागिरदों बे जायगायाव जोङो सफैबाय जोङो नै दा बर्थमान बेयो मारुति सुजुकी डिलार जोङो दा बेवहाय दसे दंथ'यो गुबुननिफ्राय मानसि फैगोन मानसिखौ जों इन्टिजार बानायदों जोङो दा नै हटेलावहाय एसे जिरायदों फुङाव ओंखाम जाबोयैखाय माने ओंखाम एसे उखैनायखाय जोङो फटा जानो नागिरदों नै जोंना मा होनो बेखौहाय आन्दा परटानो ओंखाम उखैनो हाथारला फुङाव जाबोयैखाय माने बेखौनो जानानै जोङो दसे थाथोंसै आरो जाय मानसिखौ लोगो हमनो नागिरदों बे मानसिखौ जोङो लोगो हमखांनानै उनावहाय मा जायो थांनानै नायलांबाय थाबानो जाबाय नै आंहाबो मोनखाबाय आंबो दा जानो लाबाय आरो बे सेकेन्ड हेन्ड डिलार बे सेकेन्ड हेन्ड डिलारनिफ्रायनो जोङो गारि गंसे लादोंमोन बे गारि गंसे लानाया जोङो लेखानि एसे प्रब्लेमखायनो बेयाव फैदोंमोन नोंथांमोनाबो बेवहाय फैनानै सेकेन्ड हेन्ड डिलारखौ लाखिनो हागोन नै गासैबो बे सेकेन्ड हेन्ड डिलारनि गारि दं मा गारि दं गासैबो दंजोबो बे डिलारा मारुति सुजुकी खाथिनिनो सुजुकी डिलारनि खाथियावनो दङ सेकेन्ड हेन्ड डिलाराबो नोंथांमोना लखिमपुर मारुति सुजुकी डिलारनि खाथियावनो फैनानैहाय सेकेन्ड हेन्ड डिलारखौहाय मोनगोन नै बेफोरनो सेकेन्ड हेन्ड गारिफोरा बेफोरखौनो लखिमपुर सेकेन्ड हेन्ड डिलारावहाय बायनोबा माने नोंथांमोना फैनो हागोन आरो नोंथांमोनाबो बायफैनो हागोन लोगोसे सिङावबो नै बहुद दङ मा गारि नोंथांमोना जिखौ पसन्द जायो जिखौ माबायो बायजोबनो हागोन आरो माबोरै नुदों आरो माबोरै मोनदों आरो नोंथांमोना जायनो सेकेन्ड हेन्ड गारि बायनो गोसो जादोंबा बेवहायनो फैनानैहाय लखिमपुर सेकेन्ड डिलारावहाय फैनानै नोंथांमोना बायनो हागोन मा गारि दङ आङो नोंथांमोननो देखायजोब्बाय नोंथांमोना बेखौ गोसो बायदि बायनो हासिगोन